खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। आसामाव गोदान डिपार्टमेन्ट बानायनाय जागोन। डिपार्टमेन्ट फर इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचार। हादोराव गोदान सावरायज्लायनाय संबिधान सभाया रायजोआव मोनसे गोदान डिपार्टमेन्ट बानायनो फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। बे डिपार्टमेन्टआ थागिबि आरो गुबुनारि थांना थानायनि आसार-खान्थि एबा हारिमु खान्थि रैखा खालामनायनि खामानिखौ मावफुंगोन। बे डिपार्टमेन्टखौ डिपार्टमेन्ट अफ इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचार होननानै फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि रायजोनि सुबुं माहारि, हारि-हारिसानि आसार-खान्थि आरो हारिमुफोर दं। बिथाङा बुङो दि बे डिपार्टमेन्टनि गासै गुबुन मोनसे आलादा बाजेट बानायनाय जागोन। नोंथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।